आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। आं दा बावैसो बाबुखौ स्कुलाव दोननानै फैदोंमोन। न'आव दसेल'सो थानो मोनबाय। 45 मिनिटसो थानो मोनबाय आं न'आव। ओमफ्राय दायोनो आरो थांफिननोसै आङो टाउनाव। गाबोन आइया हाबा जानो थांगोन। ओमफ्राय दिनैनो थांना थाहैगोन आइया। गाबोन हाबा दङ, बिनिनो प्रेजेन्ट लाबोनो नांगोन। आइयालाय फैसाखौनो लांगोन होनना बुंदोंमोन, खिन्थु दायो आरो बुंबाय प्रेजेन्टखौनो लानानै फै होननानै। बेनिखायनो आङो एसे थाबैनो थांनोसै। बाबुआबो एग्जामसो नालाय एसे थाबैनो सुथि जागोन दिनै। ओमफ्राय आंहाबो एसे खामानि दङ लादों। हस्पिटालाव हाबनो गोनां खामानि दङ एसे, बेयाव हाबनोसै। ओमफ्राय आरो टाइम मोनबोला कारेन्ट बिलबो होनो नांगोन। कारेन्ट बिलबो फैदों, 370 मानि फैदों। ओमफ्राय टाइम मोनोबा कारेन्ट बिलखौ होनानै फैसिगोन। दायो आङो थांसै, लेट जाबायानो 11ता जासिगोन। हस्पिटालनि खामानिखौ मावजोब्बाय, दायो स्कुलाव थांसै। स्कुलनिफ्राय लोगो सासे लानानै प्रेजेन्टखौ बायनोसै। दायो बासन दखानाव फैबाय जोङो। नै आं लोगो लाना फैबाय स्कुलनिफ्राय गार्जेन सासे। ओमफ्राय बेयावनो प्रेजेन्टखौ लानोसै। बेखौ लाबाय नोङो? बेखौ किमान হৈছে ওজনটো? 800। নাই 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 50 টকা হ'লে আৰু নৰিলে মই ল'বা। নাই নাই 820 গ্রাম আছে, বেশি পাওয়া না। একটু লাগছে না, একটু লাগে না, এই গরমটা তো ফাটিয়ে ফাটিয়ে বেশি টাক দিব না লাগে। একটু ফাটিয়ে কাহিটো সর কাহিটো মিনিমাম টাক দিব, বেশি টাক দিলে ফাটি যাবে না। लाबाय नै प्रेजेन्टखौ फांसि बादि लाबाय काहानि। मेरला आंनि लोगोआ गानबायानो टुपिखौ। गिदिं गिदिं फैनानै साहा लोंनो लुबैबाय, दा साहा लोंनोसै। निमखि साहा मोनफैयाखै, आंनिया बिना सिनि बिदों, आं सिनि लोङा गुफुनाय जानायखाय। ओमफ्राय लोगोआ सिनि दाबो होफैयाखै साया। निमखिखौल'सो होना दोनबाय। ससमा लानि आं जरासै, ओंखाय ससमा बायनो फैदों। ससमा लानि, ओमफ्राय क्रिमफोर गैलामोन, जोब्बायमोन। क्रिमफोर लानोसै। नों लानो ससमा? लाया। सिराम लानि मोनसे। दे ससमा दे दा। Sosma labai yang maborin nangdeng, karena kita hor. Sandung ada nih pray neka sadung dung mana sosma sunglass ya, bana solena hayi jadung skuti ke. Ini kayaknya lanu benang zabe. Brake gurui जाथारबाय, ब्रेकखौ एसे टेक खालामनो, टाइट खालामनो ब्रेकखौ। स्पिडआव फैनो गोनां जायोना, ब्रेकआ गुरुयबाथाय दिगदार जायो। फैबाय थादों, नै गामि मोनसिगोन। औ फैबाय। ससमा गोदानखौ लाबाय नै, बाबुआबो लाबाय। बाबुनोबो मोजां। बरिया नै साना दा जि आराम नांदों स्कुटि सालायनो।
दा न' मोनफैबाय जोङो 2टा जासिगोन एग्जाम नालाय एग्जाम खायसे थाबैनो मोनफैबाय ओमफ्राय टिउसन थानायखाय एसे लेट जाबाय दा दुगैना साफा जाबाय आङो आं हस्पिटालावबो थांदोंमोन ना ओमफ्राय फैनानै दुगैबाय खर'बो लोबबाय दा जि ओंखाम उखैबाय फुंनि 7:30 जानायमोन ओंखामा ओमफ्राय दा ओंखाम जानोसै एसे बेजोंनो जानोसै आं पियाज बानलुजोंनो जानोसै हायो आं बेबायदिनो उखैबाथाय बेजोंनो जायो ओमफ्राय फुङाव दहाय फुंनि भाजा दंमोन एसे बाबुआ जाबाय बेजों दा आंनिथिं गैला नोंथांमोनाथ' हाया न' बेबायदि जानो आंथ' उपाय गैया हायो आं बेबायदिनो संख्रि मोनबानो जायो माने आंनो जेबो नाङा जि गोथाव नै जानाबो देखायगोन आं नोंथांमोननो गोथाव ओंख्रि ना जि गोथाव नै बेखौबो नै ओमफ्राय बेबायदि मोनबा जेबो नाङा भाजा ओंखामखौ जाखांबाय जि गोथाव ओंख्रिमोन ना आंनिया बानलुखौ आङो थाइथाम लादोंमोन थाइनैल'सो जानो हाबाय थाइसेखौ जानो हायासै आं सानो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय जानांगौ जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अननानै लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव जुदि गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बिदिब्ला लोगोफोर लोगो मोनफिननोसै आरो मोनसे गोदान ब्लगाव गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय